मोनजुबबाय नै मालाय जोगोनार बिजौबो दोंनैसो लाफाखाबाय ओमफ्राय लोगोसे थास' बिबार जोगोनार बिजौखौ मानि थाखाय खादो आङो दसे उनाव खोन्थागासिनो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अनाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय फुंनि जाखां लोंखां मावस्रां दांस्रां दुगैस्रां लोबस्रां स्र' नोंथांमोनखौ माने इन्ट्र'खौ होनानै लाबाय आरो दुगैबाबो बेनो दुगैयाबाबो बेनो लोगोफोर गुज्रेव ज्रेव इ साननैसोआ माने गरमजोंनो थानो हाया। बोथोरा बोरैबायसा गरम सान्दुंआ बोरैबायसा नोंथांमोनाबोथ' माने थानो हायाखै जानांगौ गरमनि दिनाव गरमनि माबायावनो टाबावनो। ओमफ्राय लोगोफोर गरम बोथोर मालाय माथो देलायबावनो आरोना। ओमफ्राय लान्थ' लान्थ' गोरना लान्थ' खोमा लान्थ' आरोना बेखौनो लानानै नोंथांमोनखौ माने इन्ट्र'खौ होनानै लानाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय थोदोंबा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामहोलांसै। मा नागिरदों हाग्रा बारि बारि बाब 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 लास जोबहांनायनि दिनैयो थास' बिबारजों खोरारे ना बोथियाजों होख्लायनोसै आं। मानसिखौथ' नुवाखै मा नागिरदों हाग्रा बारियाव थास' बिबार इसे हाग्रा बारियाव बाब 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 नै नै थास' जानाय हाग्रा गिबा जायो सोर खोन्थाबायनायलाय गिलु बालु मोनजुबबाय नै मालाय बोथोरा थांथारसिगोन नालाय थास' बिबारनिया मोनजुबथारबाय। बोथोर थांहांनायनियासो गदाय गफाय गोथाव जायो। मोनबायानो सं मोनबाय हौवानि जौ इखोनबा दानो गाबु फुगु जालायगोन जानाय गाबु फुगु नामा जाबाय जाबाय एसे नायहैबाव एसे जोगोनार बिजौबो दोंनैसो लाफाखाबाय ओमफ्राय लोगोसे थास' बिबार जोगोनार बिजौखौ मानि थाखाय खादो आङो दसे उनाव खोन्थागासिनो दं दे लोगोफोर। ओमफ्राय नै मोना नङा मोनसाबबाय आरो बोथिसे ब्रांनो माने न'आवनो मोनो लोगोफोर खाबानो थास' बिबारा। ओमफ्राय दासान्दि माने थास' बिबाराबो बोथोर जोबहांनायनि खम जाबायहाय लोगोफोर। ओमफ्राय जिबारसे बारनै दङ माबा नै मोनफ्रुला मोनफ्रुलि जाजोब्बाय। ओमफ्राय आङो दिनैयो नारें होआ लोगोफोर, नारें बिदै होआ आङो दिनैयो मैथासो होगोन आरोना। ओमफ्राय आङो बानलु बानला देखांजोबना लाबाय। आं नैबेयाव ना गोरानसो होगोन दे लोगोफोर। ना सेङालाय जावायनाय दंमोन आरो गोबाङैनो ओमफ्राय ना सेंखौ आङो आलदायैसो एवसिगोन दाहाय। ओमफ्राय दा इखौ आं ना गोरानसो होसिगोन मानो होनबा बोराया ना सें जाया। नोंथांमोननो माने बार बार बेखौनो खोन्थानाय जायो आरोना। ओमफ्राय आं लोगोफोर खारदै गोबाबो बुथुमदों ओमफ्राय लोगोसे मैयायो नै इखौ रुपहि बाजारनिफ्राय मोनासि लाना फैदोंमोन आरोना खुदुना गोरलै ओमफ्राय माबा माबि बिदिनो आरोना। ओमफ्राय आं खारदै जानो होनना लाबोदोंमोन ओमफ्राय नाथाय जानाय जायासै आरोना। इखौ आङो दा हरावसो जासिगोन लोगोफोर। ना गोरानखौ गुन्द्रा मुन्द्राखौसो होनोसै आं लोगोफोर, मावा गुन्द्रा फिथिख्रि गुन्द्रा। ओमफ्राय नायालाय मोजां मोजां दंमोन आरो सिंग्रा बोथियाफोर। ओमफ्राय आं इखौ होला आरो लोगोफोर मानो होनबाथाय नै बिदि गुन्द्रा गुन्द्रिखौसो गोथाव मोनजायो नालाय। ओमफ्राय नै ओजा थास' बिबारखौ होना हरबाय। ओमफ्राय दसे आरामसे एवबाय थानोसै। थास' बिबाराबो मानजानाय मानजायै थालायोनो माथो लोगोफोर। आं हले बारा गोथावबो संनो रोंलायलाङाहाय, मानथारो आंनिया इसेब्लाबो आंना मानथारगोन आरोना लोगोफोर। थास' जानानैलाय मानखागोन ना मानोथो थास' नामखौ मोनखो नङा होमबा लोगोफोर। थास' नामखौनो लानाङामोन आरोना माना मोनब्लाथाय। ओमफ्राय इसेब्लाबो एलुथारो आरोना लोगोफोर आंनिया। ओमफ्राय बेखौ खोबहाबनानै दसे माने मोजां एवबाय थानोसै खामफ्राम जालायनाय। ओजोंहाय आरो गाइखेर साहायाबो ग्लब ग्लब गोदौगासिनो आरो लोगोफोर। मानो होनब्लाथाय बोरायबो गैया आंहा। ओमफ्राय हारसिंनो कापसे स्रां लोंना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। बोराया बाजाराव थांदो दिनै बाजार नालाय, बाजारफोराव आरो साहाफोरखौ लोंबोखायो इसोरनो दोनाबाबो जायो होननाय बायदि आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो कापसेनि हान्थाल' एसे, गाइखेराबो नावमान ओंखारो दासान्दि माने गाइखेरानो ओंखारबांला देहाय, गांसोफोराबो खम नालाय दासान्दि माने। साहाखौनो खोरोरो लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर। नै खुरैयावसो हलेबा खुरैयावसो लोंगोन आं। ओमफ्राय आङो लोगोफोर खुरैयाव साहा लोंबानो मोनसे बाथ्राखौ गोसोखाङो आरोना।
गोदो आरो आं खुरैयाव साहा लोंनायनि भिडिअ होदोंमोन ओमफ्राय बेयाव सासे आगैया बुंहरदोंमोन आरो बाक्सानिफोरा बिदिनो खुरैयाव साहा लोंखायो ओरै होनना ओमफ्राय आलासि फैबाबो बाक्सानिफोरा माने खुरैयाव साहा होयो ओरै होननानै बुंदों आरो ना आजिखालि बिदि नंलाहाय गोदोबा नंगौबा नंगौमोन आरो खिन्थु दानि दिनाव आरो ना जोंनि दिनाव माने बिदि खुरैयाव आलासिनो साहा होनाय नुफेराखै आरो ना आं खुनु दिनबो माने बेफोरबायसाहाय माने साहा होनाय नुफेराखै गोदो होयोमोनबा होयोमोन आरो ना गोदो जोंनि बिमा बिफाफोरनि दिनाव जानो हागौ होयोमोनबो ओमफ्राय खिन्थु दानि जुगाव बिदि खुरैयाव साहा होनाय नुवा आरो ना आलासिफोरनो ओमफ्राय बेयावनो सासे आगैया होनहरनायखाय आंहा खुरैयाव साहा लोंबानो गोसोखांबाय थायो आरो बै आगैनि होननायखौ सम सम माने खुरैयावबो लोंनो लुगैयो आं साहाखौ लोगोफोर कापाव लोंनो बायो माब्लाबा ओमफ्राय माब्लाबा आरो खुरैयाव लोंनो लुगैयो ओमफ्राय नै माखा माइरं गोजाहाय लोगोफोर नै मैयासो सौना लाबोदों माखाया इ बस्थाया माइरं गोजा गोबांथार सौखाबाय आङो माइ ओंखारलायनायनि माने होनबाथाय आगोथिया गायनायफोरा आगोथियायैनो ओंखारखायो नालाय जोंनिथिंथ' आरो गोबां मानसिफोरानो माइखौ आगोथिया गायो आमथिसुवानि सिगांनो खायफा माने गायजोबफ्रामोआनो फ्राय ओंखायनो माने आङो माबाखौ माइरंखौ गोबां सौना लाखाबाय तुब तुब ताब ताब बेरलायनाय संबाय आं लोगोफोर नै मोनबायबो बेनिफ्राय आङो मोननायखौल' देखायबाय दे लोगोफोर नै ओमफ्राय थास' बिबारा दाबायदियाव ओरैबायदि मार जायो आरोना दाबायदि जोबस्रिहांहां टाइमाव एसे मार गोनां मोनजायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ना गोरानखौबो आङो गुन्द्रा मुन्द्राखौसो हरदो आरोना मोदोमफ्रु जानायनि स्र' स्र'खौ हरासै आं लोगोफोर ओमफ्रायसो गोथाव जाखादो आरोना साखिनायावबो तुब तुब ताब ताब नै जि गोथाव जाखाबाय लोगोफोर मोदोमफ्रुनो ओजोंहाय नै दाउ बयलाराबो मोनबाय आरोना लोगोफोर जि आथुर बिथुर संनाय नालाय संनायखौबो देखायस्लाबनो मोनलाय लाङासै आरोना लोगोफोर ओमफ्राय सिदा दाउ बयलारखौबो आङो मोननायखौल' देखायनाय जाबाय लोगोफोर बानलुआ गोजा जालायदो जारौरौनो बानलु गोसा नङाबाथाय बानलु ज्रो नङाब्लाथाय आङो बेदरफोरखौ जानो मोजां मोना लोगोफोर ओंखायनो बानलुखौ ज्रो होयो ओमफ्राय बाबु फिसायाथ' जाखाया नालाय लोगोफोर ओंखायनो माने गथ'फोर माने उन्दैया माने बेदरफोरखौ जाखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो बानलुफोरखौ ज्रो होयो आङो ओमफ्राय नै मोनबायबो लोगोफोर जि बरिया संखाबाय आं दाउ बयलारखौबो आथुर बिथुरनि खामानि आरोना दा बुंसै